थांबाय और मगे जों थांनो नांगौ आ थांमानि बिसिंथै ताबोनि अ जराव गोबां मा लाइभलिहुड नहैनाय बानजि तंनाय नङागै गोबां मा लामाबो दङ अब आजि हिंगाय नेहरू युवा केंद्र कन्डाक्ट खायो बा ऑर्गेनाइज खायो ताबो हिंगाय माइ भारतनि फाइका मिनिस्ट्री ऑफ यूथ अफेयर्स इंडिया गवर्नमेंट ऑफ इंडिया भारत में अवजत तो सारा भारतवर्षर प्रोग्राम खाई दङ अब जोंनि वेस्टनि जे तमनाय मिनिस्ट्री ऑफ स्पोर्ट अफेयर्स नि डिपार्टमेंट नि जे वेस्ट ऑफिस थे अब ऑर्गेनाइज खाई जागो इनका अब ताकलाय खा कतर क्लब थनो रिखा और ऑर्गेनाइज खाई दी अब मगे बरो अबनो ऑर्गेनाइज खाई बेलाई तमनाय जरा जरा बखाती तांगे बखाती गई ताबुकनि रमनि 80 থেকে 2025 जरा ताबुक इन आउटडोर खेला खाइनाय किसकर गाइस जों आदि चारेफ्रु बल थङो स्कुल थङो क्लाब बाय क्लाब थङो पारा बाय पारा थङो तै आबनो करिबो एरिया बाय एरिया थङो आइसि ताबुंगै आ इंटरेस्टानि गमाका जों साइनि आइ आबन बागै आबनो तैसा जों रिवाइव मा खाइनाय जैसे जरा खेला तंनाय आसो जरा जों 7 मान गाहाम तंनाय आइसि स्कूल लेवल थंगो ताव किसे मिसा केवा आगिनि गाहाय आसो मंदक नगाय थंगाय जों लुगदारिया आमगे जों कोइनाय आं कोइनाय इनि जरा बेयाव थंनायनि फाइनाय रक आं आसा खायदर जतनो जिदिवै मेडल क्लांगे हायबा सर्टिफिकेट लांगै थांनाय हिनि जोंनो तिनि सर्टिफिकेट बहुत तो था और सर्टिफिकेट बेले की इंपोर्टेंट हाइथि एवरी सर्टिफिकेट बेबाक सर्टिफिकेट नो बेले की इंपोर्टेंट जेफोर नों परिवै चाकरि खायनो थाङानो नि कोनो एक्सट्रा कोनो सर्टिफिकेट दं सोंजागो हाय आपरो नोंनिबा गांगै ननो ताइके कासै मे साखिनो हाय जे कोनो डिपार्टमेंट और मगे नरो न आसा खायो नरो सर्टिफिकेट लान थांनाय थिनि अब ओ ब्लॉक लेवल सब डिविजनल लेवल डिस्ट्रिक्ट लेवल यानी स्टेट लेवल नेशनल तमनाय इंटर स्टेट नेशनल लेवल जेफोर थांथुमियो तेबो गोबां सर्टिफिकेट मानाय हाय और मगे जब तो सर्टिफिकेट नरो प्लांका आसु बाया गरम बायथै नरो गनो आम के लेमोनेट खाई इसे कम जाय नि फ्यूचर बेले की सामनांनाय भविष्यत बेले की सामनांनाय तैयार जे काब्रक इजागानो जे मेडल ऑफ इजागानो अबरबो कायसे जोंनि लाइफ सिटिंग तै जोंनि भविष्यत जों चाकरि खानो थांखिब्लाबो गोबां सामनांबाय माखासे बागै जों इम्पोर्टेंट दिया कामखौ बुजिमेनि बागै और मगे आं दिनै कोइनाय लर जत्तनो कामखौ थंदि कामखौ बिदि तै बेलेके हामबाय जे दिनै और ऑर्गेनाइज खायनाय रक बियाबा जों जोंनि किसेसा तामनाय जिनिस आ खेलानि बिसिंखै जिनि सागमान गाहामङो ताय आमचायरावबो बचों बेलेखनो तंथाव खालायै खेलानि बिसिंखै जों दंगै मानो आवन बागै जों खेला हंगाय जों आगोबै थांनो नांगौ जों आगिरगो जरा कायसावो फुटबल हंगाय आ जरारगो बाइसाइकेल सदुनो करै अरनि बुरा खाबाय ताबो कुतना फुटबल जदि थांनानै हंगाय आ जरारगो जों खरंनि बरफ पाथागो जिथि सै पकेटे दाय थांलायो आरनि क्लाब हायाखैबाय स्कुलनि स्टूडेंट बाय स्टूडेंट जदि थांनानै हंगाय आबो हायके जों जिथि तोंनैसि थांलायो दाबो अ जरारगो तो जों अबो हायके थाङै तोंनानै नांया फन बायना कक थाइसाबाय सालायखाय जों थाङो हायबानोसै जों अ जरारगो खेलाराव थांनानै आ मानसिकता सिनि थानि फाया आबनि बागै आं नों थानि कोइनाय बिसेस खालाय नरक खेलानो बेलायखिनो नोंनि बोखाव मुचुंमानि फायदि मुचुंमानि रि दंनानि नांगो आ खेलानि बिसिंथै नरक तिनि अर जारा थांनाय रक तिनि अर नायथाव खालाय बेराजाक अ मानि रक जारा जि दिनाय रक नोंनि बागै जतन अर बेराजाक मेडल सर्टिफिकेट अब हायरक
गबरा नरक थाङै थाङै उलनि सालबो नरक अबो हायखायनो नोंनि बोखानो गोथार खालायै तेबो खेलाव आगगै थाङै नरक स्टेट लेभेल नेशनेल लेभेल अबो हायरगो थांमानानै आग्रह नों थाङि तंथुन हुनै गिसिजाकक सामानि अरनो मोथाका